हेलौ, वेलकाम टु बड' स्टाडि गाइड। लोगोफोर, आं दिनै मोनसे गोनांथार आयदानि सायाव भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै हो। लाइफांनि सुफुंसारनाय। दानिया फैदो सुफुंसारनाय बुङोब्ला मा बुजियो? जिबनि सोलेरनि बायजोनिफ्राय मोनसे सक्तिनि फुंखा आदारखौ सिंसिम दैबोलांनो थाखाय मोनसे गोनांथार बिखान्थिनि गोनां जायो। बे बिखान्थिखौ मा होनो? सुफुंसारनाय। लाइफाङा गावनि आदारखौ साननि सोराङाव सोरांबिजिरख' दानाय बिखान्थिनि गेजेरजों आदार बानायनानै सुफुंसारनाय मोननो हायो। सुफुंसारनाया जिउआरिफोरनि देहा दाफुंनाय, बारायनाय, देहा सोलेरनि बायलांनाय, आंगो बाहागोफोरखौ फाहामफिननाय आरो गासैबो जिउनि सामलायनायाव गोहो सक्ति जगायना होयो। होनदों बे सुफुंसारनायनि गेजेरजोंनो लाइफांनि गासिबो सुफुंसारनाय, जेरै देहा दाफुंनायखौ होनदों, बारायनाय, देहा सोलेरनि बायलांनाय, माबाफोर बिदिनो दोलानानै थानाय, बिगुराव दोलानाय, मोदोमफोराव दोलानाय, बेफोर गासिबो माबाफोरखौ बे सुफुंसारनायनि गेजेरजोंनो बेयो लाइफांफोरा मोजां जालांफिननो हायो आरोखि। ओमफ्राय बेबायदिनो होनदों आंगो बाहागोफोरखौ फाहामफिननो हायो आरो बिसोर गासिबो। मानि थाखाय? बे सुफुंसारनायनि गेजेरजोंनो बे गासिबो लाइफांफोरनि थांना थानायाव, सुफुंसारनायाव मदद खालामो आरोखि। सुफुंसारनाया बिदिनो लाइफांनि सामलायनाय, बबे बाहागोआव सुफुंसारनाय नांगौ, बिदिनो बिफांखौ मा खालामो? सामलायनाय गोहो, सक्तिफोर जगायनाय, बे गासिबो माबायानो बे लाइफांनि सुफुंसारनायनि गेजेरजोंसो जायो आरो। से नाम्बाराव होनदों गावनो मोननाय सुफुंसारनाय, अट'ट्रफिक निउट्रिसन। ओमफ्राय 2 नाम्बाराव होनदों मालायजों सुफुंसारग्रा एबा गुबुन जाग्रा सुफुंसारनाय, होनदों हेटेर'ट्रफिक निउट्रिसन। दानिया फैदो गावनो मोननाय सुफुंसारनाय। गावनो मोननाय सुफुंसारनायाव मा दं? जाय सुफुंसार मोननाय बिखान्थियाव जिबिया गावनि आदार एबा जामुंखौ गावनो बानायनानै लानो हायो, बेखौ मा होनदों? गावनो मोननाय सुफुंसारनाय, अट'ट्रफिक निउट्रिसन। माने गावनो बानायनानै बा गावनो दिहुननानै लानायखौनो बेखौनो मा होनदों? गावनि आदारखौ गावनो बानायनानै लानो हानाय जिबिफोरखौ मा होनगोन? गावनो मोननाय सुफुंसारनाय होननानै। बेयाव नायदो, बेयाव गांसे फिसा फिसा लाइफांफोरा बिसोरो गावसिनि आदारनि माबाखौ गावसोरनो बानायना लानो हायो आरो गुबुननि बिसोरो हेफाजाब लानांलाया बिसोरो लाइफांफोरा। ओंखायनो बेखौ मा होनदों? गावनो मोननाय सुफुंसारनाय, बेखौ होनदों आरो। ओमफ्राय दाना होनदों गावनो मोननाय सुफुंसारनायाव मिथिनो गोनां माबाफोर आरो। गावनो मोननाय सुफुंसारनायाव मिथिनो गोनांफोर मा मोनथिनांगौ दं? गावनो मोननाय सुफुंसारनाया मा जायो? सोरां बिजिरख' दानायनि गेजेरजों कार्बन आरो सक्तिनि गोनांथिखौ जिबिफोरा सुफुंनानै लायो। मानि गेजेरजों? सोरां बिजिरख' दानायनि गेजेरजों कार्बन आरो सक्तिनि गोनांथिखौ जिबिफोरा सुफुंनो हायो आरोखि, सुफुंना लायो। नेक्स्ट होनदों सोरांनि गेजेरजों मा खालामो? कार्बन डाइ अक्साइड आरो दैखौ आजावनानै लायो सोरांनि गेजेरजोंनो। ओमफ्राय मा होनदों? सान सोरां आरो क्ल'र'फिलनि बिथाथियाव कार्ब'हाइड्रेटआव सोलायो। मा होनदों? साननि सोरां आरो क्ल'र'फिलनि हेफाजाबै गावसोर बुथुमनाय बे आदार बिजिरख' दानाया बेखौ मा खालामो? कार्बन डाइ अक्साइडआव सोलायलाङो आरो। बिदिनो मा खालामो दाना? कार्ब'हाइड्रेटआव सोलायो आरो। ओमफ्राय दाना बे कार्ब'हाइड्रेटआनो मा खालामो दाना? नेक्स्ट पइन्टआव होनदों कार्ब'हाइड्रेटआ लाइफांनो सक्ति जगायना होयो। आरो मा होनदों? बे कार्ब'हाइड्रेटआ थाबै बाहायजायाब्ला बिसोरो शर्करा महरै दोनथुमगोन आरो नांगौ जायोब्ला बिसोरो इसिङारि सक्तिनि खामानिफोराव बिसोरो बाहायनो हागोन आरो। दाना नेक्स्टआव फैदो नेक्स्टआव गुबुनजों मोननाय बा मालायजों सुफुंसारनाय आरोखि। दाना 2 नाम्बाराव फैदो मालायजों सुफुंसारग्रा एबा गुबुन जाग्रा सुफुंसारनाय। बेयाव होनदों हेटेर'ट्रफिक निउट्रिसन।
बेलाय मा बेहाय मा होनदों जाय सुफुंसार मोननाय बिखान्थियाव गावनि आदारखौ एबा जामुंखौ गावनो बानायनानै लानो हाया नङाब्ला जायफोर जिबिफोरा लाइफांनि बानायखानाय आदारखौसो जानानै थांना थायो बेखौनो मा होनगोन मालायजों सुफुंसारग्रा एबा गुबुन जाग्रा सुफुंसारनाय हेटेरोट्रपिक निउट्रिसन बुङो जेरै अमर बेन्दों बियाद बिसोरो गासिबो लाइफांफोरानो मा मालायजों सुफुंसारग्रा आरोखि मालायनि हेफाजाब लानानैसो बिसोर गावसोरनि सुफुंसारनायखौ मोननो हायो बेहाय दङ बे मोनसे मा अमर बेन्दों गोमो गाबनि बिसोरो गुबुननि बिफांफोराव मानफबनानै बैसोर लाइफांफोरा बानायखानाय आदारखौसो बिसोरो माबायो आरोखि बिसोर बानायखानाय आदारनिफ्रायसो बिसोरो सुफुंसारनायखौ मोननो हायो बेबायदिनो मोनसे दंबावो बियार बे बियारफोराबो बे अमर बेन्दों बायदिनो एखे आरो बिफांफोरनि बानायखानाय आदारखौसो बिसोरो जायो आरोखि बे बियारफोरा दाना नेक्स्टआव फैदो सोरां बिजिरख' दानाय फारिखान्थि दाना सोरां बिजिरख' दानाय माने लाइफाङा मारैहाय आदार बानायो आरो बेखौ सोरां बिजिरख' दानायाव मा होनदों लाइफाङा गावनि आदार बानायनायाव साननि सोरां रोदानिफ्राय सक्ति बोना लानानै कार्बन डाइ अक्साइड आरो दै जथायना आदार बिजिरख' दायो मा होनदों साननिफ्राय सक्ति बोनानै लाबाय ओमफ्राय बेनिफ्राय मा होनदों कार्बन डाइ अक्साइड मोनसे ओमफ्राय दै मोनसे आरो मोनसे बे मोननै मुवाजों जथायनानै ज' जानानै बा फिनजाथाय जानानै मा बानाय जायो आदारा बिजिरख' दायो आरोखि आदारा बिजिरख' दाजायो नैबे आदार बेखौनो मा होनो सोरां बिजिरख' दानाय बुङो आरो सोरां बिजिरख' दानाया मा साननि समावसो जायो हरनि समाव जाया सोरां बिजिरख' दानाया मानि थाखाय हरनि समाव जाया हरनि समाव लाइफांफोरा साननि सोरांनिफ्राय सक्तिखौ मोननो हाया नालाय बेनि थाखायनो साननि सोरांथ' नांगोन नालाय साननि सोरां मोननो थाखाय बिसोरो लाइफांफोरा हराव आदारखौ बानाया माने बिजिरख' दाया फट' माने सोरां सिन्थेसिस माने बिजिरख' दानाय बेखौनो बिजिरख' दानाय बेहाय बे समानथायखौ नाय कार्बन डाइ अक्साइड दै ओमफ्राय क्लर'फिल ओमफ्राय मोनसेया साननि सोरां ओमफ्राय ओरैजाय मा मोनबाय ग्लुकसखौ मा होनो कार्ब'हाइड्रेट मोनो बेखौनो आदार जामुं आरो बेयो ओमफ्राय अक्सिजेन ओमफ्राय दै होनबाय कार्बन डाइ अक्साइड बे एखेयानो कार्बन डाइ अक्साइड दै क्लर'फिलबो नांगोन साननि सोरां ओमफ्राय ओरैजाय मा मोनबाय दाना कार्ब'हाइड्रेट मोनबाय अक्सिजेन ओमफ्राय दै मोनबाय आरो दाना क्लर'फिलनि खामानिया मा बेलाय दाना क्लर'फिला जादों मा बिलाइनि सोमखोर सेरेब जायखौ इंराजियाव होनो ग्रीन पिगमेन्ट ग्रीन माने गोथां बा सोमखोर पिगमेन्ट माने सोमखोर सेरेब आरोखि गोथां नुयो जायनि थाखाय लाइफांनि बिलाइखौ जोङो गोथां नुनो मोनो आरोखि दाना बे क्लर'फिलनि खामानिया मा माने क्लर'फिला मा खामानि मावो बिलाइयाव थानानै बे मा खालामो साननि रोदानिफ्राय सक्ति बोना लानायाव बिलाइखौ हेफाजाब खालामो आरो साननि सोरांनिफ्राय मा बोनायखौ सक्ति बोनायखौ बियो बिलाइखौ हेफाजाब खालामो सक्ति बोना लानायाव बिलाइखौ हेफाजाब खालामो सोरां बिजिरख' दानायाव मिथिनो गोनां मा दं आरोखि मिथिनो गोनां से नाम्बाराव दं सोरां बिजिरख' दानायाव साननि सोरां दै क्लर'फिल कार्बन डाइ अक्साइड बे मोनब्रै मुवाफोरा गोनां जायो आरो सोरां बिजिरख' दानायाव ओमफ्राय सोरां बिजिरख' दानायनिफ्राय मा मोननो हायो माने ग्लुकस कार्बन डाइ अक्साइड कार्ब'हाइड्रेट बेखौ मोननो हाबाय दै मोननो हाबाय ओमफ्राय अक्सिजेन मोननो हाबाय आरोखि दै मोननो हाबाय अक्सिजेन मोननो हाबाय होमबा जोङो सोरां बिजिरख' दानायनिफ्राय जों मा मोननो हायो होमबा ग्लुकस दै ओमफ्राय अक्सिजेन बे मोनथामखौ मोननो हायो आरो मोनथाम मुवाखौ ओमफ्राय सोरां बिजिरख' दानायनि मा गोनां जायो होमबा साननि सोरां दै ओमफ्राय क्लर'फिल मोनसेया कार्बन डाइ अक्साइड बे मोनब्रै मुवाखौ नांगौ जायो आरो माने गोनां जायो
बे सावगारियाव सोरां बिजिरखौ लानायनि माबाखौ दिन्थिनाय जादों आरो मारैहाय सोरां बिजिरखौ लानाय जायो बेखौ दिन्थिनाय जादों आरो बेहाय बे बिलाइ दं बे बिलाइयाव मा क्ल'र'फिल थाबाय नालाय बेनिफ्राय बे साननि सोरांखौ साननि सोरांनिफ्राय सक्तिखौ बोना लाबाय कार्बन डाइ अक्साइडखौ बोना लाबाय ओमफ्राय सोरांजों क्ल'र'फिल ओमफ्राय कार्बन डाइ अक्साइड बे मोनथामजों ओमफ्राय क्ल'र'फिल कार्बन डाइ अक्साइड दै क्ल'र'फिल साननि सोरां बे माबाजों मोनब्रैजों फिनजाथाइ जानानै मा जायो होनदोंमोन कार्ब'हाइड्रेट ओमफ्राय अक्सिजेन आरो दै मोननो हायो आरो बेखौनो फोरमायनो हागोन दानिया फैदो सोरां बिजिरखौ दानाय बिखान्थि जानाय समाव मा जाथायफोर जायो आरो मा जाथायफोर जायो नंगौ होनदों क्ल'र'फिलनि गेजेरजों सान सक्तिखौ सेबखांनाय ओमफ्राय होनदों क्ल'र'फिलनि गेजेरजों साननि सक्तिखौ नैबे बिलाइयाव थानाय क्ल'र'फिला बेनि गेजेरजोंनो मा साननि सक्तिखौ सेबखांना लाबाय ओमफ्राय नेक्स्टआव होनदों सान सक्तिखौ रासायनारि सक्तियाव सोलायहोनानै आरो दैनि गुन्द्रामाफोरखौ हाइड्रजेन आरो अक्सिजेनाव बायस्रानाय सान सक्तिनि गेजेरजों रासायनारि सक्तियाव सोलायहोनानै मा दैनि गुन्द्रामा बे दैनि गुन्द्रामाखौ फिसा फिसा माबायाव एक्सट्रा होबाय आरो एक्सट्रा होबाय ओमफ्राय मा होनदों दैनि गुन्द्रामा हाइड्रजेन आरो अक्सिजेनाव बायस्रा होयो कार्ब'हाइड्रेटआव कार्बन डाइ अक्साइडआव अक्सिगारनाय नैबे कार्बन डाइ अक्साइडआ नैबे कार्ब'हाइड्रेटआव अक्सिगारगोन आरोखि लास्टनि माबाया कार्ब'हाइड्रेटआ कार्बन डाइ अक्साइडआव अक्सिगारनाय बेखौनो होनदों आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै हो गोजोन्थों।